ओंखाम संदों आरोना लोगोफोर आङो इयाव कुकाराव गेस सोबना होदों। ओमफ्राय नै आं बेखौ भाजा थालिर मैखुन भाजाखौ सायना लानोसै। बे ओंखामा फुंनि सानसुनि संखाबाय आरोना लोगोफोर गेस गैया। गेस जोबना होदों मैया सानसे अरदाबाव संनांबाय। ओमफ्राय दिनैबो दा खयथासोआव मोनफैयो बिहरखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा खयथासोआव लाबोयो नायनोसै मोनसिगोन ओंखामा। मैयाबो फुंनि सानसुनि मोनानि गासिबो बिदिनो अरावसो संनानै जादों आरोना लोगोफोर। आरो नै दिनैबो दा फुङाव संनांबाय। दाहायसो सफैसिगोन गेसआ। मैयानो बिहरदोंमोन लोगोफोर ओमफ्राय मैया जोबबायमोन जाहैबाय। आं एसे लेट जानानैसो बिहरबाय नालाय। माने फुङाव आङो बिजनियाव थांदोंमोन बेंकआव। ओमफ्राय बिजनिफ्राय फैगौ फैनानै बिहरगौ मालाय गेसआ जोब्बाय गैला होनबाय। गैला होनहरबाय ओमफ्राय नै दिनैसो लाबोनायदों आरोना। कुकारा अबस्था सेस। गेस लाबोबाथाय थिगसे हुखनांसिगोन आरोना लोगोफोर। लोगोफोर नै दालि संना लाखानोसै आङो। अर गोमोरियावनो आरोना ओंखामा मोनखांबाय ओमफ्राय दालि संसै नै कुकार गंसेयाव। हरनोसै आङो बेखौ। थाव सेरखाथारबाय लोगोफोर नै। लोगोफोर नै दालिखौ दै होनानै खोब्बाय आरोना आङो सिपि गाबबानो मोनबाय। लोगोफोर नै साहा लोंनो नागिरबाय आङो। ओंखाम आरो दालि संखांबाय ओमफ्राय थालिर मैखुनखौ सायनानै दोनखांबाय आरोना। ओमफ्राय साहा लोंनो लुबैनानै साहा फुदुंबावबाय नै लाल साहा। ओमफ्राय नै मेथाइ दं नालाय बे बिस्कुटजों ओमफ्राय नैबे सिरा दं बेजों लोंना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै गथ'फोरनो ओंखाम होबाय आङो। दालिजों ओंखाम होग्रोबाय फुंनि। दे जादो। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो दिनै न'आव थांनो ओंखारदों आरोना। गामियाव जोनोम गामियाव थांगोन आरोना लोगोफोर। बिबै बिबोनाव गथ'फोरखौ दसे लानानै थांसै। मानो होनबा गरम बन्द' मोननायनिफ्रायनो थांनो होनबाय थानानैनो गथ'फ्रा माबालायबाय आरोना। ओमफ्राय नै एसे लानानै थांसै माने स्कुलाबो खुलिनो बावला नालाय लोगोफोर। ओंखायनो दिनै थांनो नागिरदों। बेखौनो नै आङो एसे माबा रेडि खालामदों आरोना लोगोफोर। आङो दुदालि गांखं खानो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय फुलि फिसा दंना गैया बेखौ नायनोसै। फुलि नांगौ फिसा फिसा फेंखा हरनाय दंना गैया बेखौ नागिरनो आरोना लोगोफोर। होजों दुदालि गैया नालाय होजों रावनावबो गैया। ओमफ्राय बेखौनो बिहरदों आरोना बिनानावा जोंना। बेयाव फैबा मोनजाफैयो नालाय ओंखायनो दुदालि दंबा फुलि फिसा दंबा लाबोफा गायना होनो होनदों लोगोफोर। माबा माबि थागोन दे। दुदालिखौ आयौ ग्र'आव थांगोन बोरैबा हानानै लायसै। नै फुलि फिसा दङ।
थांगोन ना थाङा हायै गैला नै थांगोन ना थाङा बे थांगोन ना थाङा दे बेखौ बिहरदों आरो ना गायनो ओमफ्राय नै थांगोन ना थांलाथाय मोजां बुखुनो हायासै आङो ओइथिंजायबो दं आरो ना लोगोफोर फिसा फिसा दंना गैया नायहैनोसै लोगोफोर बेखौ मोनसे मोनबाय आरोना नै गायनो बिहरदों आरोना बिनानावा नै लोगोफोर बेखौ आङो हास'ना लानोसै फिसा फिसानो ओमफ्राय बेखौ आराम प्लास्टिकआव खाथुना लानोसै आरोना लोगोफोर नै हास'ना लाबाय आङो बेखौ प्लास्टिकआव मोजां सोनोसै ओमफ्राय नै गायगोनखौ बिदि खानानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो खोरदैबो हानखांबाय आरोना दहायनो दुगैनि सिगां आङो खोरदैबो हानना लाबाय खोरदैयाबो बिराद थायनानै दं नालाय खोरदैखौबो लानानै थांसै बेयावनो ज' सोनांसिगोन खोमा आयौ खोरदैया नै लाबाय आरोना जाबाय बेयावनो थाथ'नोसै मोजां सोजाबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय नै बेखौबो लानांगौ नै फिल्टार आरोना लोगोफोर होजोंहाय दैया बिराद गाज्रि दाथ' दैज्लां बोथोर दैज्लाङाव बांसिन गाज्रि जायो अखा हादैजों ओमफ्राय ओंखायनो फिल्टार लादों फिल्टार बिहरदों आरोना होजों माने टाउना गोजान जायो नालाय ओमफ्राय लाबाय नै दैयानो बिराद खस्थ' लेथ्राथार दैया गोमो हाला माथा बायदिसो फिल्टार लाबाय बेखायनो ओमफ्राय नै मैगङा रेडि जाबाय आरोना बेनो दै दुगैसै ना नायजाला लोगोफोरनि गरमा खानाय लोबदोंमोन ओंखायनो आं बिदि लादोंमोन सिजोबफिनबायसो लोबना लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दख'ना गानसै ओमफ्राय जोंल' नङा थांगोना बिनानावमोनबो थांगोन आरोना मंगलियानाव मोनफैनाय बिनानाव ओमफ्राय बिसोरबो फैगासिनो ओंखारनानै बिसोर फैबाथाय बेयाव जोंनाव दसेल' माबा लाखिफैसिगोन ओमफ्राय बेजोंनो जों ज' थांबाय लोगोफोर होमबा आङो आफानाव गय फाथै होनानै सनमान लानानै ओंखारनानै थानोसै रेडिनो लोगोफोर आङो नै गय फाथै रेडि खालामबाय आरोना फैसा ओमफ्राय नै आफानियाव थाइबा ओमफ्राय बिमानियाव बरमानिनियाव थाइनै होयो आरोना गय फाथै जरा थाखा ओमफ्राय आङो होनानै लाग्रोनोसै सनमान लानोसै आरोना आङो जाहाथे मोजाङै सौहैयो आरो मोजां न'खन्दआव सौफैफिनो साननैसो थागोन नालाय मोजां थाहैनो हानायनि एसे गाबखौ बेखौ खालामनानै थांसै आइ आफानावनो गय फाथै होनानै लोगोफोर नै ओंखारखांबाय आरोना फैगासिनो बिनानावमोनहाबो सफैसिगोन बिसोरो फिरफिलिजों फैगासिनोखा आरोना लोगोफोर न'निफ्राय ओमफ्राय जोङो ओंखारनानै रेडि जानानै थाबाय सफैबाथ' थांसैनो दख'नाया जा माबाखा गोरा आरो माइदिनि दख'ना नै फास्रा गोदानखौ लाबाय आंहा लोगोफोरनो माबा टेप थांसै लोगोफोर बे माने गोबावजों खनसे थांनाय जायो आरोना लोगोफोर बोसोराव खनसे बा खननैल' जायो आरोना न'आव
थांनाया दा गरम बन्द'आवनो थाङाबाथाय आरो थांनो मोनथ'नाय नंला ओंखायनो दा गरम बन्द'आवनो थांसै लोगोफोर नै थांनो रेडि थफ्ला थफ्लि रेडि जाखाबाय नै गेटआव नेगासिनो फैयाखै दाबो बिबान्दैमोनहा फैगासिनो सफैसिगोन होनदों ओंखारनानै रेडि जाबाय जोङो नै बेगा लाफैदो बाबा नोंहा नङा नों नङा रोजो दादाखौसो लेंहरदों आङो मोनफैबाय लोगोफोर बिनानावमोनहा थांसै गैला हरदो नै बेखौ ला होनबा बेखौ ला ओमफ्राय गिलाससिनखौ आगैनो होबाय जागा थोगोन ओमफ्राय आं माबा बाबाखौ उननो मोनथारबायलै जागोनसै लोगोफोर अबेथिं सिगाङाव सोर बाबाया ओमफ्राय नों थागोन ना थाया सिगाङाव बेयो सिङावबो सोजाया खोमा ना आथिं सिङाव नानि हरस'ना हर आयै आयै एफा गिलिरखौ लागासिनो आं बिसो नों गेरेमा गाखोबोलाय बाबा गाखो र' बेखौ जानला मोनला लानाङा र' मा थास' दं खान्थै खान्थै दे दालां बाबा खान्थैखौसो नांजानो गिदां लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन अब्ला बाय